Mesela freni mi çekten bastan tam kopin ke shower bawai soy mai se jupo wan nai mo la sna perdam go internet conference saya halam tabe halam ni interesting kami sesta kalam nang fungona sistem sunani funi haba parti nam short wa la khabe na impai ko la karma mau khama na ma la ban egarta sanai jeng bohai nai jeng arna ओमफ्राय मा बहायखो होनना बुङोब्ला माथो होनना बुंबावनो सिगां ब्लगसावनो आं एसे फोरमायखादोंमोन ना एवथुमनाय दोन्दोंमोन होननानैहाय ओमफ्राय नैहाय सबाय रुबाय आङो माबार एवनानै फुख्रेबनानै खुनानै मानानै रुनानैसो एकदम ब्लगखौ स्टार्ट आरोना ओमफ्राय ओरैहाय नै भाजि एवनो आखायाव लादों बेखौबो बिथाङा गामिनिफ्रायनो बायनानै लाबोखादोंमोन गरसिजों आलुजों भाजा ओमफ्राय ओरै सबाया गाबबाय थादोंसै बेखौनो लागावगोनसै आरोना आङो मोनबाय सिबाय भाजाया आंना ओमफ्राय सबायाबो रुबाय आरोना एबार नै बेहायनो थाव सेरनोसै रेडि लाखाबाय बिथाङा दानि बावैसो खारै बायनानै लाबाय दुन्दिया मुथासे आरो जेबो गैला नै आराम रुइबाय खनबा सयबारसो गाबहोखादों आरोना रुइबारो रुइयाबाथा होनलायनाय बरिया जाबाय बे नाफ्रा खालामसै गोथावथार गरसियाबो ओमफ्राय आलु गोरलै गामियाव थांनायाव बाहागि एसे हरफादों नोङो ओरैनो एसे आरो औवासे बारगोन खोमा एसे आलुआ बेदरानो थाङाखै बिजिल' मिनिनानै फैगोन आरोना मा जाखो बियो हासारफ्रानो गैयाहाय जोंनि लालेफायावबो बोरैबा रानसाव खुनसाव माबा गायबाबो जाया जोंनाथ' नुवाखै दाखालि मिन्थावथावनो जिर' मिरौसो जानायाबो मालाय दाउआसो खेबस'नानै जाजोब्बाय आरोना न' खाथिनि दाउला बेराफ्रा सबायखौ थाव सेरगोन सबायखौ एसे खारैखौ होनानै गोदौबायहाय बुरनो हरनोसै ओरै खर' मर' आयै आफा एसे आस्थे हरनांगोन मोखां दाखोनाव नङाबा फोसाव फैफिनगोन ना गैलाहाय सबायाव नागिरना मोनगोन ना मोना जाखो साननि मोजाङै संनो थिनबाय नालाय आंहाबो एकदम सारायसे संबाय आरो माथो दंबावो ना मा होनो होदो दुन्दिया बासिनानै अननानै नङा गोदौथोंसै नों दोनदो दायो होगोन ग्लाब गोदौनोसै आं नोंनि आदेश बादि नाजों सबायजों एसे मोजां मिक्स जाथोंसै दुन्दियाखौ बेल' बासिबाय अननायहाय एसे बासिबावनोसै आं मा होबायहाय दान्दिसे उनाव आरो बेसे गोदौबावनो सिबाय लाथा ना सबायखौ एसे बारा होखादां गामाखालि एसे लाव जानो नागिरो नालाय जों एसे लाथा जानो होननानैहाय नै नायाबो रुबु जाजोब्बाय दुन्दिया हरजोब्बाय बन्द' खालामसै आं जाबायानो माने टाइमा मालाबानो 12:30 बारगुलांबाय मा होननानै बुंनो हरनांगौ दुन्दियाखौ मोजाङै जि लोंनो लुगैदों आं ओंखायनो एसे लाबाय आं साखियाखै डाइरेक्टसो संख्रिया नांबा नांबाय नाङाबा गैया आरोना नाङाबा बारा होबावनाय जाखाया नांथावथाव होखाबाय ओमफ्राय ज्रोम मोनजाखाया बानलुआ थाइनैल' होदोंमोन ओमफ्राय एसे नांनाय नङादां साननानैहाय बानलु गोरान एसे होदां एखना ज्रोम जाखाबाय थांखोथाय साखिनायग्रायाबो ना मन्दिरावसो थांलायबाय सम मन्दिरावबो थाङो अबे थांखो ना दङ हा दंमारोहाय रायखुमानाया अबेसिम दङ नोंलाय मा खालामदों रायखुमानाया दङसो आरोना थाङाखै सिबाय सानाव थांखाया थांनाया मन्दिराव मोनाफ्राव थांनो नागिरो आरो सम हमनोनो हाला नै साखिनायनोबा साखिया आयै नोंनो मा साखिया आं हाला बिफा ओरै फैदो नै दसे उनाव लाबायबो फैदो मा जाखो बिफा फिसा गोदोलायखो गोथाव जानोसै स्लुबा स्लुब फट' खेबा आङो होलाय ओंखायनो मबाइल नायबाय थानो नाङा मेगना थै गयो आयै गैला नों मबाइल नायदोंमोन नायला खिथां मोजाङै दसे नायनानै दोननांगौ
थैग'यो बिदि खालामबाबो गन्थङा दानि नों नायला नामा मबाइल नायला ना मबाइलानो थैग'बाय आं फिसाना आयै मा जाबोनांगौ दा सुथेहैनांसिगोन खोमा नामा बेखौ मेगननि थैग'नायखौ नायलाबासो हारसिं हामलांसिगोन दे मा दे नों मबाइल नायलाबासो हारसिं हामलांसिगोन मबाइल नायबाय थानानै थैग'बाय आयै गैला सेस आरो दानायसै दे मादै दानायसै दे थैग'यो आं दा थैखौ मोजाङै सुनानै होनांगोन ना सेस आं फिसा नै आयै दानायथारसै दे मादै दा नायाबाथाय हारसिंनो रानलांगोन थैया दे है ओमफ्राय अलसियानि आखल मैया सानसुआवनो ब्लग बानायनाय थायै आरो दिनै सानसु जाहांल'सो स्टार्ट खालामफिनबाय आङो नै अलसिया आरोना ओमफ्राय नायदो आदारा दिनै हेभि आरोना फवासे होनबाय दाना माथो होनना बुंबावनो न'आव थांदों गावहा न'नि थाखायबो बायबाय मोनसे फवासे मोनसे आधा केजि लाबोबाय बियो राननानै मारै रानलांखाथाय गावसोर मिथिगौ आं नुस्लाबलायासै जुनानै थांबाय आरोना ओमफ्राय नै आंहा दा बेखौ जानांगौ जाहैबाय बांद्रायखौ एसे एवथ्रनानै दोननोसै ओमफ्राय दालि रुखांबाय आङो ओमफ्राय बेखौ माजों जागोन होनोबा आंना गोदाना बिदि जाब्रा जालायबाय आरोना होमबासिनो फैयो दिनल' ओंख्रियालाय फुलकबि थोबसे दङमोन दांला आङो नै बेखौसो जागोन आं एकदम आरोना टमेट' बरहा होनानैसो संजागोन नै थाइब्रै होगोन आं ओमफ्राय खोमायाव आङो एयारड्रप लानानै बिजावजालजों रायलाय आंनि ओंख्रिया मोनगुलायबाय आरोना नै एसे माबाखौ आद्राखौ गोजौआव दोनहैबाय आं सान्दुङावहाय ओमफ्राय नै ओंख्रिया बिदि जाबाय आंना टमेट'खौ आङो थाइब्रै होन्दोंमोन आंनाव थाइथामल' होनायसै एसे लोथो गोमोनखौ बांद्रायखौनो बायदि मोननानै आरोना मेजेम ना मालाबानो एवनानै सेबथा लेबथा जालांजोब्बाय नै मा होनबावनो आरो खुरबायबो ओमफ्राय सनाफोरनि ओंखाम गोजां एसे दंमोन बेखौ एसे ओरैनो फिदिंबाय आङो जानोसैबो आं आरो माइहाय मेजेमखौ बासिना मोनजागोन ओमफ्राय आरो हारा हादिखौ बासिना मोनजागोन आरोना ओमफ्राय बाखि मोदोम एसे मोजांखौ फिसालानो दोननांगोन मानो मा होनना बुंबावनो उफाय गैया ओमफ्राय नोंथांमोननो जादु देखायनो आं जादु भगबान बिदि नङाबानो सान्थि गैयाना थाथोंसै बेफोरलाय आरो मा 2 मिनिट लानायनो आं दा थिखांनानै आरोना बेखौ जाया दे दालिजों जागोन ओमफ्राय मोनसेखौ गाइखेरजों ओमफ्रायथ' बुंबाय दे आं सोलायनोसै ओंखाम फुदुंनायखौ मालाबा क्लेब जानायखाय होदोंमोन आङो नै दाय जाबाय दे नाङा दे इयाव जाहैनोसै थांदो बेयाव लांनो थां आं लांसै थां समस्या दाख्लैसो बियादै फिसानि आथिमंगल जाना फैबाय आरो लगायबावबाय जाबावबाय बिथाङाबो लाबोना फैबाय बिमा बुरायालाय माथो मा आं टेबोलाव जानोसै दे दावलांदो होनबा बैथिं आंबो जिरायनो मा होनबावनो नै बिदियाव जानांसिगोन आंबो लोगो नांगौलायनो टिभियाबो चालु दे जादो अह गाइखेर लायनो आं र' भगबान मोननैखौबो जागोन मोजाङै बे जाबाय ओमफ्राय नैबेखौबो दालिजोंबो गाइखेरजोंबो आरोना मजासो जादो दे जादो जाबाय माथो खोथाखौ सुनाफार आंबो जाना लानोसै आरोना दुगैयाखै मानसिया ड्रेसाबो मैयानियानो दङ दा बेलासियाव दुगैसै स्र'नो अमा बेदरा दा फुल खालामनानै लागोनसै ओमफ्राय जाखां लोंखां एसे साफा खालामबाय आं ना ने बेखौ थिखोदो दे मा हामा इदिबा आं गारहरगोनसो आं गाबोन नोंखौ गेलेनो होफिननाय नङा आङो दे फैसाजों थिखोनोसै फैदो बिसिनाखौ दासो साफा खालामनानै बुस्रिस्रांबाय आङो अहायाबालाय आरो मा थिखोनो दसे बेयाव थागोन दसे बेयाव फैगोन आरो थिखोथ'लां बेखौ ओमफ्राय सुनाफोर ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो आरोना ओमफ्राय मैयानि बे ओरै होजानाया दांथारासै आरोना आंनिखौथ' ओरैनो बिलाबायखाया बिनाया ओमफ्राय बिफाखौ नायनाय नुबाथाय एसे खुजिनो नागिरो आरोना बेयावनो एसे दिगदार आरो जै मोनबाथाय मोनबाय दोननो नागिरा फुरा नायबाय थानो नागिरो बेबायदि मोनसे नङा मोनसे बुद्धि खालामागौ माने जाला आरोना मोनायाव रायफ्लांदोंबा सिगि सग खालामनानै दोननो हायो ओमफ्राय सानाव नों सिगिबाबोथ' गिया बिफायाथ'
रोंखाया इदि सिगिसाव खालामनोबो ओमफ्राय आं बुद्धि खालामनानै सिगिसाव खालामनाय आरो ना एनिवेसनाफोर साननैजोंसो मोनसे ब्लग बानायनानै बेखिनियावनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो ब्लग होथाराबाबोथ' लांदां फादां जायोना चेनेलाहाय जानायलाङा आरो ना जायफोरा आंनि बेखिनि ब्लग सम फुरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच